दिनैनि दिनाव बिथांमोना मबे रिजनखौ लानानै मबे माबाखौ लानानै जे बिदि खामानि मावदों आं बेखौ मिथिया हयथ' बिथांमोना गावसोरसो मिथिगोन मा रिजन लानानै होदों एसेनोसै NDFB जे फरामा जाहाथे बेबायदि आथिखालाव जे मावबाय थानांगौ जे खामानिखौ नोंथांमोना मावगासिनो दंमोन बे समावबो जे नोंथांखौ बेबायदि बिबाननिफ्राय बोख्लायनानै माबा मोनसे राजखान्थियारि षड़यन्त्र दं होनना नोंथाङा सानो नामा? थानो हागौ आंबो बेखौनो बुङो जों गासैबो टिमानो जों बेखौनो सानदों थानो हागौ हयथ' माबा मोनसे खैसा थानो हागौ जायनि फलाव बिदि जादों दा जियानो जाया मानो जोङो दिनै सरखारजों थानानै जुदि जों खामानिखौ मावाब्ला दा जोंनि थालांनाय खामानिफोरखौ सोर मावगोन दिनै जों मिथिगौ गासिबो मिथिखागौ बेखौ जे जोंनि इसुसफोरा गासिबो सरखारजों थानानै मावनानै खामानिफोरखौ जाफुंसार होनाय दा सरखारजों थानानै मावाब्लानो बे गासिबो खामानिया जाफुंसार जोबजाया थ' जों दिनै गासिबो लेहेम जायाखै जोङो गासिबो गोसो गुदुङैनो दंजोबो जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि थालांनाय इसुसफोरनि सायाव जों बेखौसो बिथा खालामनानै खामानि मावगोन जों बबेबा मोनसे क्रेडिट लालायलायनि बुब्लियाव जों गफ'आ जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंना साक्सेसफुल जानाय जों बेखौनो हास्थायो आरो जों बेखौनो मावलांबाय थागोन। नायदो लोगोफोर मा बुंखो दाखालि बावै इउनाइटेड फार्म अफ NDFBआ मोनसे पलिटिक्स पार्टि दानायदों माने 2025आव BTR इलेक्सन गेलेनो थाखाय बे पार्टि दानो नागिरनायाव माने जे इउनाइटेड फार्म अफ NDFBनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौ माने एग्जिकिउटिभ मेम्बाराव होनाय बुंदों आरो दा जे एग्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोजाबाय जे जेनेरेल सेक्रेटारियाव दंमोन बिथाङा माने गावखौ बेफोरबायदि बोख्लायनो नागिरदों नामा एग्जिकिउटिभ मेम्बाराव होनायदों नामा बिथाङा मिथिनायानो जाया अब्ला नोंथांमोना साननानै नायदो माने गावजों गावनो मिथिलायाबा एसेबां गिदिर मिटिं लानायाव माने गावजों गावनो मिथिलायाबा आरो मा बुंबावनो दा नोंथांमोना साननानै नायदो आरो दाखालि बावै माने फेरेंगा सारा माने रन्जित बसुमतारी सारा आगोलनि सरकारखौ मा बुंखौ आरो दानि सरकारखौ मा बुंखौ नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायनानै लाग्रो। बिथांमोननि समाव बिथांमोननि लिडारा जौ लोंनानै डिसिसन लायोमोन जोंनि लिडारफ्रा गाइखेर आरो फिथाइ सामथाइ जानानैसो एलायन्स थानानै खामानि मावनायावहाय जोङो एलायन्स पार्टि हिसाबै आन्डारस्टेन्डिंआव मावखायो। खोनाबायना दानिया माने आगोलनि सरकाराव थानाय नेताफोरा माने जौ सेरेब लानानै खामानि मावनायनि डिसिसनखौ लायोमोन माने जा खामानिखौ मावगोन बे खामानिखौ माने जौ सेरेब लानानैसो डिसिसन लायोमोन ओरै मावनांगोन बेफोरबायदि बेनिफ्राय दानि सरकाराव थानाय नेताफोरा माने फिथाइ सामथाइ आपेल आंगुर माने मोजां खायद' जानानै खामानि मावनायनि डिसिसनखौ लायोमोन आरो माने एलायन्स थानाय सरकाराव माने बिराद स्टेन्डार्डनि मावनाय जाखायो होनना बुंदों नोंगौ थिगानो एलायन्सआव थानाय सरकारा माने जोबोर साननानै खामानि मावनो गोनां जायो माबोरै माने जुदि खामानिखौ मोजाङै साना हवालासिनो जुदाय मुदाय मावनानै माने पाब्लिकजों माने मा होनो बेखौ बदनाम खालामजाबाय थायोबा नाम फानजाबाय थायोबा गाज्रि मुं बुंजाबाय थायोबा गाज्रि मुं निउसाव नुजाबाय थायोबा नोंसोरनि पार्टिया मोजां नङा नोंसोर सालायनो रोङा जों नोंसोरजों एबार एलायन्सआव थाला बेफोरबायदि कुइसना ओंखारगोन होननानै माने बिथांमोना जोबोर स्टेन्डार्डलि माने जोबोर सानै हयै फिथाइ सामथाइ मोजां खायद' जानानै खामानिखौ मावो होननानै माने बिथांमोननि बुंनायनिफ्राय माने बेखिनि बाथ्रा नुजायो आरोना दा आरो आगोलनि खोथा जे प्रमद बर' सारा माने जों जा सुक्तिखौ लादो बेखौ जों आखरे पालन खालामनो हायाबा माने नोंनि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैगोन होननानै दा बे बाथ्रानि सायाव माने BPFनि सासे बिबानगिरिया मा बुंखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो। प्रमद बर' सार बिथाङा बुंदोंमोन सासे मिनिस्टारनि न' लांगोनायाव थानानै सुइसाइड जागोन थारैनो जामारगोन बायदि मोनदों नामा नोंथाङा? No. So therefore Pramod Boro is very expert on making false data. Ferenga Manaw Gedet Bitan 1200 kilometer road. बसुमतारीया मोनसे खोथा बुंदों मिडियायाव BPFनि दैदेनगिरिफोरा जौ लोंनानै डिसिसन लानानै खामानि मावो नाथाय UPPLनि दैदेनगिरिफोरा फिथाइ सामथाइ जानानै गाइखेर लोंनानैसो डिसिसन लाना खामानि मावो होनना बुंदों बेनि सायाव मा फोरमायगोन? नङा UPPLनि दैदेनगिरिफोरा मिसा खोथा बुंनायाव एक नाम्बार बेखौ सबबो मिथिगौ। नोंथांमोना भिडिअखौ नुनानै
गोसोआव बोरै सानखो माने दा बावै माने सप्तानैसोनि सिगांनिफ्रायनो माने मोननैबो पार्टिया ज' जानांगौ रायज्लायबाय थादों रायज्लायनाया जोंनिया सोलिबाय थादों मोजाङैनो रायज्लायबाय दं होनदों नाथाय बेनि गेजेरावनो माने नै गेजेरनि नेताफोरा होनना बुंदोंना गेजेर ससेनि नेताफोरा माने नांथों बाथ्रा बुङोना बियो बिखौ दान्थियो बियो बैखौ दान्थियो माने गावजों गावनो जुदि बाथ्रायाव दान्थेलायबाय थायोबा खौसे जानायनि खोथायाथ' गोजान माने आरो गोदान पार्टि ओंखारनायनि खोथायाथ' दा बुंखासै जेबो खामानि मावनो हाया माने जि रायज्लायदों थबैनो खौसे जानानै मोनसेयावनो थानानै माने गेलेनायनि लाहार फाहारखौ लानांगौ आरो जि खामानि दोङो बेखौ माने थबैनो मावलांनांगौ आरोना नङाबा जोंनि जि खामानि मावनो गोनां दङ बेफोर गासिबो आद्रा जानानै थाजोबगोन गोदान BTRनि इलेक्सन फैयैनि सिगां मावाब्ला दा बिदिनो बिथांमोना माने बिसोरनि बुंनायफोरा माने मोनसेबो जाफुङा मोनसे बुङो मोनसे मावो माने UPPनि नेताफोरा माने प्रमद बर'खौ बुंदों बिथाङा माने प्रमद बर'आ बिराद माने सोलो गोरा माने बुद्धि गोनां सियाल बायदि बुद्धि गोनां बुंबाय आरो बेखौ माने मोनसे बुङो मोनसे मावो माने जा बुङो बेखौ मावा होननानै बुंदों नाथाय जोङो मा बुंदों बेसेबां मावदो बेसेबां मावाखै जों बेखौ बुंनोबो हाया जे